बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। तो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। जागायलांदिनि बिदिब्ला आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आरोना। तो आपडेट्सखौ होलांदिनि आङो दा फोथारावसो माइ हागासिनो दङ। खासि सासि लानानै एकदम नै खावसे एकदम साफा हाखांबायानो खावसे आरो खावसे दंबावो उनथिंजाय। तो बेखौ हानोसै आङो दा एसे रेस्ट लाबाय आं माने। तो उपाय गैया नङाबा मोनलाजोबथारबाय माने ब्लेक राइस हागासिनो आङो एसे दिन्थिलांगोन आरोना गोसोम माइ। तो आङो सुंद' आपडेट्स लानानै फैदों बे आपडेट्सखौबो आङो होलांगोन नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आं एसे माइ गोसोमखौ दिन्थिनानै लाग्रोदिनि आरोना। सान्दुङाबो जा फाटा फाटि दुंखादोंलै दिनै नै एकदम हाबाय ब्लेक राइसखौ गोसोम माइ गोसोम हाबायलै फुंनिफ्राय हागासिनो रानबायानो सान्दुङाबो जा सान्दुंखा। गाबोन सानसे लामबावनानै दैखांनांसिगोन आरो नै बे दंबावो बेखौ हानोसै एसेल'सै बारा गैला हाजोब्बाय आङो एकदम हारसिंनो खामानिखौ मावगासिनो आरोना। तो हायाबाबो जाला एकदम गोसोम गोसोम जाजोब्बाय माइआ। बिदिब्ला दा मेन आपडेट्सआव थांदिनि। मेन आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CMAAA 2.0 आवहाय आवगोलाव जायफ्रा रेजिस्टार खालामनानै दोनदोंमोन ना बेबायदिनो सोरनाबा सोरनाबा थालांदों। दा बेवहाय आरोबाव फिन खेब रेजिस्टार खालामनायनि अपसन फैदों। तो आं एसे स्क्रिनाव होनानै होनि आरोना बेखौहाय नायलांबाय थादो मा आपडेट्स आरो अलरेडि माने रेजिस्टार जानाय बायदि जाबाय आरोना आंनाबो एसे दिन्थिलांनि। CMAAA नि अफिसियेल वेबसाइटआव हाबफैबाय। बेवहाय नुनो मोनदों टटेल रेजिस्ट्रेशना बेसेबां दङ 1L61,819 ओमफ्राय टटेल बेनिफिसियारिस जोङो बेवहाय नुनो मोनदों 25,000 प्लास। गोबाङानो मोननाय नंखाया ना रेजिस्ट्रेशनाथ' गोबाङानो खालामदों। दा जियानो हक मोनदामोन आरोना। लगिनाव थांदिनि लगिनाव हाबबाय। लगिनाव फैनाय लोगो लोगो आंना माने बे डाइरेक्ट गेवफैखाबाय आरो ने बेबायदि माने फाइनाल साबमिट खालामनांगौ दङ आरो आंना नै आंनिया माने एक्न'लेजमेन्टआ अलरेडि ओंखारखाबाय। नै साइडआव डाउनलड अपसन दंखायो बेवहाय थुना होबानो डाउनलड जाबाय आरोना बेयो। आङो माने अलरेडि बेवहाय 100 थाखा पे खालामबाय। ST फोरनिया 100 थाखा पे खालामनांगौ ना। तो बिनिफ्राय दा जोङो साबमिट इउर एप्लिकेसन तो बेवहाय गासिबो फिलआप खालामजोबनानै जोङो बेवहाय टिक होदो मोनसे बिनिफ्राय 7 नेक्स्ट होबानो बेयो फाइनाल साबमिट जाबाय आरो दासिमबो बेवहाय आङो फाइनाल साबमिट खालामथ'वाखै। तो आरो जोङो बेवहाय प्रजेक्ट रिपर्टबो सोनांगौ दङ जोंहा एसे बेखायनो माने बेखौ आङो फाइनाल साबमिट खालामथ'नाय जायाखै आरोना। प्रजेक्ट रिपर्ट होआबाथ' जानाय नङा माने प्रजेक्ट रिपर्ट होनांगौ। तो बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामनो हासै आरोना। तो आपडेट्सआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनाबो खालामाखैबा खालामनानै लादो आरोना आरो खालामजोबखांखाबायबाथ' मोजाङानो। बेसेखिनियानोमोन आपडेट्सआ। बिदिब्ला रायजोफोर भिडिअखौ गोलाव खालामला बेसेखिनियावनो फोजोबनोसै। आङो एसे माइ हानि आरोना बिराद बेस्थ' एकदम उपाय गैया हायाबाबो जाया बिराद गरम थेवबो माइखौ हागासिनो आङो। दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों बाय बाय।